दा ओरैनो माबायदि मोनदों देहाखौ? आथिं सायो आरोना ओरैनो मोदोमफ्रा गासिबो साजोबो नामा? बे भेक्सिन लाखांनायनि उननिफ्रायनो लोमजानाया जादोंमोन ना? ओरैनो बेसेबांसो टाइमनिफ्राय जादोंमोन लोमजानाया? बेलासिनिफ्राय आरोना। भेक्सिनखौ मा समाव लानायमोन? एकथासो समाव आरोना। भेक्सिनखौ बबे सेन्टाराव लानाय जादोंमोन? रामधन टिकारि मेडिकेल ना? देरसिन फिसाजो नमिता बसुमतारी बिथांजोखौ गोबां खस्थ' आरो लोमजानायाव भुगिनानै दं होननानै खोनानो मोनदों, बियो नंमारगौना? नंगौ। ओरैनो लोमजानाया बेसेबांसो गोबाव जाखो? लोमजानायाथ' दिनै 6 मासावनो हाबबाय। 6 मासाव हाबबाय। मा जानानै लोमजादोंमोन, बिनि माबाफोर गुदि खिथा दंमोन? दं माने बेथ' आगय इदि लोमजानाय गैयामोन, बेहा कर'ना भेक्सिन लानानैसो जादों। कर'ना भेक्सिन फार्स्ट लानायाव जेबो जादिया, सेकेन्ड लानायाव जादों। सेकेन्ड द'ज लानायावहाय बे लोमजानाया जादों आरो। ओरैनो डक्टरफोरनाव देखायनाय जादोंमोन नामा? देखायदों। बबे जायगायाव देखायनाय जाखो? आगयो माने भेक्सिन लाखांनानै माबायाव लांदों आरो रबसिङाव लांनानै ओमफ्राय रबसिङाव हाला होननायाव डिब्रुगड़आव लांदों सरकारि मेडिकेलाव। बे कभिड-19 जिथुनिखि बे भेक्सिन लादों होननानै बुंदों मादैमोना, बे भेक्सिनखौ बबे सेन्टाराव लानाय जादोंमोन? भेक्सिनखौ रामधन दिखारि सेन्टार। रामधन दिखारि सेन्टार दिपा माबा टेलेम माबायाव रामधन दिखारि। ओमफ्राय डक्टरनाव देखायनाय समाव डक्टरा मा रिपर्ट होदों? डक्टराथ' एन्सेफेलाइटिस होनदों आरो, थाम्फै अरनाय इदि होननानै। थाम्फै अरनानैहाय एन्सेफेलाइटिस बेमार जादों होननानै बुंदों आरो। बेवहाय मा मुलि हरनाय जादों ओरैनो? मुलिखौथ' हरदों आरोना, माबा इसिनिफ्राय मुलि हरनायाथ' माबा सेलेनावसो होदों बांसिन। सेलेनाव होदों। ओरैनो ओमफ्राय बेलेगावबाबो देखायनाय जादोंमोन आरोना? बिदिनो अबाव हामगोन अबाव हामा देखायनाय जादों आरो। बेमारा जाबाय जेला आरो अबाव हामगोन अबाव हामा, गथ'खौ लाबथिंनायावनो थाखा फैसा जोबलांबाय। जोंनि बे चेनेलनि गेजेरजोंहाय सानो नामा मादैमोना सोरनिफ्रायबा माबा मोनसे अनसुंथाइ लुबैनायखौ? बिदिनोथ' दा जेबो उफाय गैला नालाय, अनसुंथाइखौ जों गथ'नि मोखांखौ नायनानै होगोन नामा होननानै आसा खालामदों आरो जों। दासिम बबेबा मोनसे आफाद बा सोरनिफ्रायबा माबा मोनसे अनसुंथाइ मोननाय जादों नामा? मोनाखै, रावनिफ्रायबो मोनफेरनाय जायाखै। खबर लाफैनायफोर सोरबाफोर दंबायो? ओहो, खबरबो लाफैयाखै आरो जोंबो बेमारिखौ लानानै माने जेबो उफायानो भुआनो फैयाखैमोन। बिदि सरखारनिफ्राय मा खालामनांगौ मा खालामनाङा जों जेबो भुआनो फैयाखैमोन। ओमफ्राय दायो बिदिनो खोनानानै मिथिनानै बिदिनो जोंबो मालायफ्राबो सोरबा बिदिनो जानायफ्रा सरखारनिफ्राय सहाय मोनदों, नोंसोर मानो खालामाखै होननायाव जों दासो गोसोआव फैदों आरो जोंनि आखायाव मा खालामनो, फिसाखौ नायनो जेबो थाखा फैसायानो गैला। रायजो राजाफ्रा अननानै थाइसे थाइनै हरोबा, अनसुंथाइ हरोबा जों मोजां मोनगौमोन। फिसाखौ बोरै नायनानै बुथारनो हानो, बेनिखायनो माने रायजो राजाफ्रा अननानै एकाउन्ट नाम्बार होगोन, सोर हायो अननानै हरोबा जों मोजां मोनगौमोन आरो गोजोननाय मोनगौमोन आरो फिसौ सासे दङ, मा राहा, गाननाय जोमनाय गैया। गाबनोसो ओंखारो, दुखुसो नाङो।